जोंनि चेनेलाव गासिखौबो बरायबाय। दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय जोंनि गामिखौ एसे दिन्थिनो नागिरदों। अन्नानै नोंथांमोना नायलांबानो जाबाय। माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरदो। खाथि नै बेयाव फैसिगोनसै सोरबा। बारियानो गैया इसोरनि माबा होलायदो माबा होलायदोलै बस्था होदो। नोंसोरो दै फैबाथाय माबानो हायोरा। मिसनखौ नुहुरला। मोसौ सौग्राया नै न'फोर हायो मालायफोरा न' गिदिर गिदिर भेन्टिलेटरानो मोनो। भेन्टिलेटरा मोननै नै बेयाव मोनसे आरो गोजाव मोनसे। रावखौबो लोगो मोना। आब'मोननि न' खोमसि जायो बे जराव मानसि सावनायानो। मोनायावथ' गिनानै खारलायलाय मोनायाव गिनानै थांलाय लायो इयाव सुपार फास्ट जायो नामा? थांलाय लायो थाङो इयाव। जाबानो मिन्दो कर'ना दा फैनो आंनि खाथियाव। आयौ लावखौ खावनांगोन हाय सिथिखौ मास्टिनि खावथारगोन हा। मानो मिनिबाय थाखो? बिबारानो मोजां नारि इदिलायाथ' इफोरखौ नुजोबदो नुखागोन ना दामा मिट खालायनाय बिबारा जोंनालाय। मोजां नुदोंमोन रियेलाव साबसिन नुदों आरोना। मेन रड जोङो लकडाउनाव बेरायदोंलाय कर'ना जागोन सानैसो कर'ना जाजानो गिनानै मास्क गाननो गोनां कर'नायानो सफैथारबाय मोसौफोरसिम सफैबाय नलबारि सफैबाय ओमफ्राय बरमा सफैसिगोनसो होनदों। नंगौ कर'नाया मोसौफोर सफैयाखै? मोसौफोरा सफैथाराखै।
कर'नाया मोसौखौ सफैथाराखै नलबारियाव फैबाय आरो फैनायालाय गुवाहाटिनिफ्राय खारै फैदो थारमाने खारै ओमफ्राय थाबायना खारै थाबायनासो फैदो थाबायबा गोबाव लायो नालाय मोसौफोराव बारा सफैथ'आखै थाबायनासो फैदो गो बेखायनोथ' गोबाव लादोब्रा ए बिदिसो थारमाने बेसे मोजां जोंनि गामियानो समायना बेसेबा समायना नायनो हालाय आरो हाइरडआबो बेसे सिल सोरानो मोसौफोरा ओरैनो फैनो लुगैयाना मोसौफोरा कर'ना फैथ'नाङा र' बैयाव सामलायानो जि मोजां बिबार बायदि बाला सामथायबारि नाहरदोब्रा खनसे लाजि गोसो सिख्ला मुसलफोरनि लाजि गोसो सिख्ला बालें थाबायलां थांला दै ना जोङो जिरायनोसै दा औवानियाव ना औवानि जिरायनो हागोन आयु हौवाफोर जिरायग्रासोयो एफा गोजौआवलाय बोरै जिरायनो हागोन जोंनि गामिखौ माबायदि मोनखोथाय नायदो आरो कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरदो ओमफ्राय मोखांखौनो खोन्थिलाजोबा हनै सासेयासो गारि हाइरडआव खारगासिनो थांबारि हारसा गामि गोजा आरो जोंना नोंलाय मा दख'ना जायाबालाय दख'ना गाननो हागोन दे इखि मुसलपुर थांग्रा बाय जोंनिया नै जों गामिया बिजों हाबबाय सोनाबफ्रा जोंनि मिसना नायलाय सिस्टार कनभेन्ट इयो अडिट'रियामलाय मा होनो सेन्ट जेभियार स्कुल मुसलपुर थांनोसै एसे जोंनि गामिया हाब्रु दैब्रु नै ना सिंगि मोनो जोंनिया नै ना बालाबोथिया मोनो ओरैबो गामि दंबावो जों थांला इखैजा गिदिंलांसै जोंहा